गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव गासिखौबो बरायनानै लाजोब्बाय। दा आङो माबायाव थांनो ओंखारदों, गामियाव थांनो ओंखारदों। बेवहायनो सारादु दंना, ओंखायनो फुङावनो आङो खामानि मावस्रांलाजोबखांनानै थांनो ओंखारबाय आरो बोरायबो बुरैबो जोङो ओंखारबायानो। जा एसे केपचार खालामनो हायो आङो एसे मेम'रि हिसाबै लाखिगोन आरो माबायाव भिडिअ'आव खेबनानै लाखिगोन माबाखौ बेवाइनिखौ आरो जा एसे खेबनो हायो। देलायलायनांगौ नामा? एसे देलायनांगौरा न' सिङाव बेखौ होलांनानै गालांखादोब्रा ओमफ्राय दा सेरफांना फैयाखै माबा दे देलायबाबो बेनो देलायबाबो बेनो देलायनांगौ नोंना बिराद मिंग्रां हगारो एखमबा बे मिंग्रांनि हिनजावा मानो देलायाब्रा नंगौ आमाया आया होनाय बुरि मोनजोब्बाय सोरबा देरसिन बेवाइयाबो आंनि मबाइलाव मेम'रि थाबाय। बेवाइजों आंजों मोनसे भिडिअ रेकर्डा माबायाव हगारदोंमोन आं भिडिअ'आव हगारदोंमोन मोजाङाव आरो थाबाय। ओंखाम जायाखिसै मादैमोना जाबाय दा जाबावगोन होनबाल दा फुङाव साला जेबो नङा। बेसेबां क्लास मोनखोमोनलाय आबै? क्लास 6 मोनबाय। नै बिमाया बेनो बिमाजों समान। जोंहा नैबेयो माबा बेवाइनिनो फिसाजो दुइसिन आरो गामियावनो लाखिदों। जोंहा बिजामादैया माबानिमोन बिजनिमोन आरो जोंहा दा बेवाइयानो लाखिदों आरो। नैबेयो बेवाइ सेकेन्ड आंनि बेनि देरसिनानो थैदोंमोन आरो बे बेवाइ थांनाय गस्ला सुइटार गाननाय गोसोम गाननायनि। जा दा दान होदों बे गासिबो न'आवनिनो गोजा। रायजोफोर फैथ'वाखै बारा। जा दं नैबे बियादै फिसाला आंनि न'नि गोजा बे रायजोफोर फैथ'वाखै आरो एसे माबा फैयो एसे उनावसो आरो माबाया ओरैजाय जोंनिथिंजायनि सारादुआ माने 12थाबानो सारा आरो एसे लेट मोनालायनो नागिरो बेलासि आरो। सोरबा नैबेनो बिजनिनि बिजामादैया आंना नैबे बेवाइनि दे आफा दे माबाया बिजामादैया बिजनिनि लाखिनाया बे फैसाया गासै 6,600 बेसेबांबा सिखारदोंमोननो माबायाव आरो माखासे बै बिलाइखौ सारनाय नङा आरो खुस्रा खुस्रि बिसोरखौ सारगोननो
जोंहा बे बियादै फिसाया बिराद गेरेबबाय आरो जोंहा बेवायाबो बिराद गोबाव बेमार जाबाय आरो जोंहा बे बिजिनि लाखिनाय बिजामादैयाबो पेरालाइसिस बिराद गोबाव बेमार जाबाय। एकदम नायै नायैनो फिसालाय हारसिङैल' थेवबो फाहामथारबाय आरो जोंहा दा बिजामादैयाबो थाबायफिननो हाबाय। बेवायाथ' दाथ' गैला, बेवाइखौबो नायदोंमोन थोजासे फिसालाय। हा हुफ्रालाय दंखाजोबखायो, मावनानै जाग्रा आरो एकदम न'खरा एकदम बेयावनो गोदोसोदों आरो दासो न' बां बानायहांगासिनो दङ। हारसिङैल' फिसा हौवायानो एकदम सासे जोबबा सासे जाबाय थादों, गेरेबथारदों फिसालाय। आं मानसिफोर जानाय लोंनायखौ बारा खेबबाय थायासै, एसे उसुबिदा मोनलायलाङो बोरैहाय खेबबाय थानो मालाय जानाय लोंनायफोरखौ ओरैनो एसेल' मेम'रियाव लाबाय आरो आं खेबजोबासै आरो जानायफोरखौ खेबासै, मानसि फैनायफोरखौ खेबजोबासै। मानसिफ्रालाय बिराद फैदोंमोन आरो ओमफ्राय आं मानसिजोंसो रायलायो ना केमेरा खेबनो, गिदिर उन्दै फैनाय उसुबिदा केमेरा खेबबाय थानो, रायदावनांगौबो जायोना, ओंखायनो आं केमेराखौ बांद्राय लाजोबबाय थायासै। दान सारखांनाय लोगो लोगो नैबे त्रिपाल आरिखौ खेवखाजोबो आरो साफा एकदम जोबनाय। टाइमाबो बहुद जाबायमोन, 2:30 आवसो सारनो मोन्दों आरो।